आंना नै बोराया हांसो बेदरजों ओंखाम जागासिनो फुङावनो गोथाव जादोंना जायाखै हे नायनि आयौ दैया गोलैबाय नामासै गोलैयाखै हांसो बेदर फुंनि ओंखामखौनो मोजाङै जानांगौ बयनिफ्रायबो औ होमबासो माबा देहायाव मोजां जायो होनलाय फुंनि बारा बुरजा जायाबो टेनसन गैया होनबा फुङावनो हाइस जानांगोन होमबा दाबाय जानांगोन फुङावनो फुंनि ओंखामखौ ओंखायनोथ' नों खुरिसे ओंख्रिखौ फोजोबजोब्बाय नामा ओंखाम मोनजायाबा बिराद रागा जायो नोंखौ बयबो मिथिग्रा जाखाबाय खोन्थाना लालायनाङा नोङो फुंनि ओंखाम मोनजायाबा रागा जोङो जि सान्दुं गोसाखा नै गुड मर्निं बयनिसिमबो ओमफ्राय नै दायो नोंथांमोना मिथिखादों जानो हागौ जों दायो नै फोथारावहा दङ सान्दुं सायफैदों बिराद थान्दा जाबायना दायो ओमफ्राय नै नायनो हालायाखै सान्दुंआबो बिराद गोसा जाबाय ओमफ्राय फोथारावबो नै जोंहा दान्दा गायबाय जि लामनो थाखाय ओमफ्रायो मा होनो आरो जोंनि आइमोनाबो बेयावनो माने माबा लिरगासिनो नै बिथिंजा खादा लिरगासिनो आरो माइ लामगोन नालाय दुख्लि खादा लिरगासिनो ओमफ्रायो आरो माने जायगाखौबो साफा खालामनानै बेयावहा सान्दुंथ' फोथारावथ' नांखाबाय थायो नालाय एनि टाइम बिनि थाखायनो माने जोंनावथ' नांबाङा नालाय सान्दुङा न'आवहा सेथ्लायाव ओमफ्राय बेयाव दा आरो माइखौ जोंहा गोबाङैनो बायदों नालाय एबारो दाख्लै लाबोदों ओमफ्राय आरो नै मैयाहायबो जोङो थांनानै लायबावदों आरोना बे आयंमोननावनो माइखौ बायदों नालाय जोंहा ओमफ्राय दा बेखौनो लामनो थाखाय बेयाव माबा खालामगासिनो आरो गोबोरखिजों साफानो लिरगासिनो बे माबाखौ जायगा साफा खालामनायखिनिखौ ओमफ्राय आरो खादाखौबो लिरगासिनो जोंनि आइया नोंथांमोनाबो नायनो हागोन ओमफ्राय सान्दुङा जा गोसा जाबाय नै मा होनो बेखिनिखौ लिरखांबाय आरोना ओमफ्राय आवगायावबो लिरखांबायमोन खोमा ना साफा जाबाय ओमफ्राय दायो नै इखौ सायाव लिरगासिनो आरो लिरबावगोन इखिनिखौबो गोबोरखिखौ जमायखाबाय इयाव ओमफ्रायो नैफोर माखाखौ खादाखौ लिरजोबखांबाय आरोना गंब्रै लिरबाय गोबोरजों लिरबाय आरोना मोसौआ इनो मोसौ फिसाया सान्दुङा बिराद गोसाखा लिरखांसिगोन जोंहाबो नै ओमफ्राय दहायो बैथिंजा दोननायाव बोरैबा नुदोंमोन ना गोसोम माबाखौ मानसिखौ सान्दुंखौ दुङि रखम अखा दोमैनाय बायदिसो नुदोंमोन दहाय बै नों थानाय खिनियाव दोन्दोंमोन ना आङो केमेराखौ ओमफ्राय नैथिंजा लानायावसो स्रां नुबाय नै ओइनो मोसौ फिसाया आरो फैबावदों इखिनिखौ गल खिनिखौ पुरा लिरजोबगोन नामा माइ लामनांगोन ना जोंहा आयौ मोसौआ जि अनथावथावखा जोंहानिजों लोगो जानो फैबाय थायो बेसेरा ओमफ्राय जोंहाना बै बिमाजोंसो दं फोथार गेजेराव अलप रानफुनला जाबाय लाबोआसै मैया लाबोनो होनायखौ बेयाव जिरायनानै गोखै जानो जि मोजां जाखादों सान्दुं गोसा नालाय औ दा लाबोनांगोन दिनैहाय सनिबार बाजार ना सालबारिनिफ्राय लाबोनांगोन सान्दुङा नायनोनो हालाया नै मानिमुनि फिसा रज'बाय नै जानांगोन खानानै ना आलु जेवजानो बेसे गोथाव एकदम फिसा रज'बाय नै
थांसैथ' न'आव सान्दुङा गोरसा जाथारबाय गोथाव जादोंथ' ना नालेंखरनि फिथा ना बायना लाबोदोंमोन बाबाया दानि फुङावहा सकआव थांदोंमोन नालाय ओमफ्राय सकआव थांनानै बेदर लाबोनाय फाजेनो फिथाखौ नुनायखाय फिथा लाबोफाबाय ओमफ्राय दा जोङो बेला जाबाबो आरो खनसे लोंबावबाय आरोना सानजाबाबो साहाखौ खनसे लोंबावबाय फिथाया गोथावानो जादोंमोन ना नालेंखरनि फिथा नालेंखरखौ एवनानै होदों सानफ्रामबो माइ लायनो थांगासिनो सोरनिसा मैयाबो थांदो भेक्सिन लाखांनानै गाबोन लायबावनांगौ दिनै मा थानायबा दिनैबो लायगौमोन गाबोन लायसिगोन आरो बेलासियाव आरो मंगलबारैबो लायनांगोन खोमा 5 मन करि लाबोबाय थायो 5 मन बा 30 मन 30 मननि बारा बायदों खोमाहाय दायो नै जोंहा ओंख्रि संगासिनो देखायनो नोंथांमोननोबो नै बेखौ दासो मोजाङै एवनानै दासो दै हरदों बे दैया राननांगोन आरोना नै दाउ बेदर आलु मोदोमनायनि दुन्दिया एसे हरफाखाबाय ओमफ्राय आरो दा मोननो गोनाङाव हरबावगोन ओमफ्राय नैथिंजा ओंखाम जानदों खोबना होनसै सानजौफुनिया जाहाना दिनैनिया दाउ बेदर एसे ओमफ्राय दाउ बेदरखौ माने जुल टाइपनि बानायदों आरो आलुखौ बांद्राय होआखै मोनबाय थाथोंसै मैया फुङाव एवदोंमोन बिराद गोथाव जाखादोंमोन इयो खुदुना मैगं खुदुना गोजा एवदोंमोन जि गोथाव जाखादो दा एवनो नागिरदों इखौ एव मोजांथार जादों मैया जादोंमोन ओंखाम गुदुं गुदुंजों जि गोथाव जाखादो मोजां मोजाङा इ माबायावसो दंमोन सिंथारावसो खुदुना गोरलै गोरलैया बैयाव जिबाबो गोरा नङा खोमासन बारा मैयाना गोथावथार जादोंमोन मैया एवनाया हे मा जागोन दालाय आथिङा लेंग्रा जाखादोंमोन इयो हांसोआ मासेया आइ माथाल' गथ'आ मा जादों हांसोआ फैमोन जाला नों जाबाव सेस थैबाय आंना बोरायनि हांसोआ मासे गोजां बोथोर ना बिसो जायो ओमफ्राय आरो माबा मा होनो अबावबा सौथुना लादोंमोन खोमा ओमफ्राय आथिङा बोरैबा जाखाबाय दंमोन थाबायनो हाबाङानो ओमफ्राय थैमारबाय मा जागोन दा इखो भेक्सिन लानाया ओमफ्राय माबाबासो र' हांसो जाबा उदायो आंना मोदोम सादों ना नों मा सोना सिबावनायफोरखौ मा जाया आरो जानाङा होनदों आङो ओमफ्राय इदिफोरखौ जायो जानाया ओमफ्राय एख' न'निफ्राय जायो जिउ नों जानाङालै मैयासो भेक्सिन लादो हांसो बेदरा मोदोम सायोना